खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डआव आं कनक चन्द्र बर' बयखौबो बरायबाय। बुहुमनाङैनो लकडाउन आरो बे लकडाउन समाव भारत हादरावबो लकडाउन लोगोसे बिटिआर ओनसोलावबो लकडाउन। बे लकडाउन समावहाय आसाम सरकारा बिथोन होदों साफ्रोमबो साख्रियालफोरखौ आरो बेबायदियैनो साफ्रोमबो साख्रियाला साफायाव साबा गोरिब न'खरनो माइरं आरो बायदिसिना जाग्रा मुवा राननो थाखाय। बे बिथिंखौ लानानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सैबारि गामियावहाय दिनै गासै सा9 साख्रि आवलाफ्रा गोरिब न'खरनो माइरं राननायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना गामिनि गोरिब न'खरनो माइरं, दालि, आलु, साबोन, जाथि थाव बेबायदि राननायखौ नुनो मोननाय जायो। सैबारि गामिनि साख्रियावला गासै सा9 फारियै कृपा ब्रह्म, महन ब्रह्म, देबेन कसारि, खनकान्त कसारि, मनदीप बर', अर्पन कसारि, बिश्व कसारि, पद्म कसारि, कंकज कसारि बिथांमोना गोरिब न'खरनो अनसुंथाइ होनानै मदद खालामदों। निउस 24 बड'लेण्ड रिपर्ट अनन्त बर'।